बेफोरबायदिथारना लोगोआनो आं सानसेल'सो थांदों भाई बेबो इमारजेन्सियाव नाथाय नङा आंखौसो माबा लाइफ टाइम थागोन बायदि एथ' बिदि जावबाय मानसिनि लिस्टआव गोलैयालै बेफोरबायदि मानसिया बिमायाबो बेना जुरि ममजों एखे जेबो डिफरेन्ट गैया बिदि जानाङाब्रा आं बिसिनाव अराय समनि थाखाय थाङाखैमोन ना लोगोआ मा लोगोनाव थांनो हाया बिनि बिमायाबो बुजिनांगौमोन ना आंखौ बिदि जावनो दरखार गैयामोन नंमारगौ नांगौनि समाव रावखौबो मोना रावखौबो मोनखाया थांलाबो दरखारबो गैला रावनावबो इमान मेहेरखौ गाज्रि सानो आंखि बिसिनाव जासोनो थांदों ना मादों जेनेबा थोथ आं बेदर नाखौनो बांद्राय जाबावलासो दानिया आरो बिसोर आंखौ जाजानोसो गिसोबावदों हेल' सनामोन दासान्दि आं हानायमानिखौ कन्टिनिउ भिडिअ लाबोबाय थागासिनो माने नाजागासिनो आरोना हानायखिनिखौ जेसेबां हायो नाथाय खुगा सिङावबो गाराय जानानै दं आरो आंनिया बै खुगा सिङाव मोनसे गाराय जायोना सिथर दर्शन बेरनाय ना मा होनोथाय ओरैबायदि आलौवो रायलायनो एसे खस्थ' जादों थेवबाबो आङो लाबोबाय दङ लोगोफोर थेंक इउ स' माच जायबा नेनानै थायो नायनो लुगैयो नायो ना लोगोफोर दे होमबा भिडिअ लोगो मोनसिगोन ना सनामोन जाबा दा जाबाबो दसेबाबो आंहा नोंथांमोनजों फैनो लुगैथार नालाय लोगोफोर खुगा गाराय जाबाबो अरजाला मुलि फुनदों आरो ओमफ्राय सम सम आंना बेबायदि जाग्रा हुदा दंलै लोगोफोर मानो बिदि जायोथाय जा माने ओरैबायदि आलौवो बुस्थुआनो रायलायनोबो खस्थ' जायो बे जाबाय होनबाथाय ना ओरैबायदि डेन्जार बुस्थु बेबो ओमफ्राय दानिया बहायथो थांबावगोन मेहेर न'आवबोथ' नों थांनो गोसो गैया जुरियाबो माने जुरि ममाबो बबाव थांनो थां जालायथारखादोंना आंनि थानाय थाइनजों बेहा दरखारानो गैखाया जेबो नांजाखाया बियो काशखि आं ओरैबायदि थाखा मालिक जानायमोनबा बे जुरि ममखौ देखायफिनथारगौमोनलां सयथि इमान आंखौ बेखार सेंग्रा सानना लादोंना बे नंमारगौलै फैसा होननाय बुस्थुआ बिराद इम्परटेन्ट लाइफआव फैसा गैयाबानो जेबो जाखाया आरो फैसा थानायबाथ' गासिबो बायजोबनो हायोलै गासिबो बायजोबनो हाखायो फैसा थायोब्ला अननायबाबो फैसा थाबा मोनजोबोलै जेबो बेफोरबायदि नंखायथार फैसायासो आसलि मेन फैसा थाबा अननाय मा हिनजाव मा गासिबो मोनजोबो सब मोनजोबो जेबो मोनि गैया बे बुहुमाव फैसायानो देरसिन आंनि थाखायबाथ' आंनि नोजोराव गुबुननिखौ आं मिथिया सोरबा मालदार सिख्लाजों सौग्रावबाबो जेबो नंलालै आं जेबो सानलामोन माथोलै बेलाय माथो साननायफ्रा एसे जुदा फैलाबायलै मालाबा खायफा आंखौ एकदम गाहायाव दोनख्लायनो नाजाग्रा मानसिफोरखौ देखायफिननो लुगैसिलाबायो आङो खम दावरावलै न'आव बे मोनसे जाथायखौनो लानानै उरायना आयौ नोंसोर हाजारखि आंखौ राय माथो नांजानो जायखिया आंहा महाभारत दावहा खालामनो हानानै खम मोजां नांबायलै गोसोआव अबाव फैदोंमोन आंखौ मोजां खालामनोनो दाना गावसोरनो गन्दगल जालाजोब्बायलै हामारोलै आङो बेफोरबायदि खथ्थ'बा आङो खाथ्रालै जायबा आंखौ बेबायदि फासायनो नागिरगोन ना आं उल्था फासायजोबथारगोनलै गासिखौबो लक्ष्मण नोंबो एक्चुअलि ना गाज्रि नङा मानसिया मोजां जानो हागौ नाथाय आब'आबो नोंखौ गोसोथोयो मोनसेल' गोरोन्थि खालामबायना नों आंनि गेजेराव फैनाङामोन नङाबा बिदि जाथायानो जानाय नङामोन ना हनै नोंना गोसोथोनायाबो आब'आ माने दुखु मोनबाय नोंबो दुखु मोनबाय गासैबो दुखु मोनबाय नाथाय मा खालामनो आरोना उरायनाजों बेखायनो फांगा लानाङा होनदोंमोन आङो फांगा लानाङा मानसियाबो हेन्डसामथ' माने जोंहा गुमै जाफ्रामहां या आदा लक्ष्मणा आरोना आदाबो साना आङो मानो आदा साननो इमान हेन्डसामखौ नोंबो जि जाम्बा न इमान मोजां दुनियाव सिख्लाफोर दं सोरै आंखौनो हमनानै ला आब'जोंसो बिराद सिथाब बिराद केयार खालामो आब'खौसो आंफोरबायदि उरायना बायदि हट सिख्लाखौ नुवा आरो नोङो आंनि फिगारनिफ्राय लानानै आंनि महर इमान सेक्सि बेफोरखौ मा नुवा नामा सेंग्राया बियो आदा लक्ष्मणा सरि लक्ष्मण सेंग्रा इमान समायनाथ' नङा इमान हेन्डसाम सेंग्रायानो नुवा आंखौ मोनबाथ' नोंजोंबो डेटआव थांगौ आं लक्ष्मण डार्लिं नाथाय नों आंखौ बै नोजोरियाजोंनो नाया आब'खौबा मा नोजोरियाजों नायो आब'आथ' जाम्बि जाम्थि नोंखौ गोसोथोयो उरायना बाजै आवाजा निचे गाहायाव मिथिबायना आंजों बिदि गोजौ आवाजै दारायलाय नों दिनै आंखौ जि बुङा जि साना बेखौ आं मिथिया नाथाय नों गावनो खुद नोंनो लाजि रोङि लैजा गैयि माबायदि जाखो नोंलाय मानसियालाय मा होनदों बाजै आंखौ लाजि गैयि होनदों नामा आयौ आंनालाय गन्थ'आनो गैखाया दा आंलाय बहा लाजिनो रोंनो बिराद बारबाय दे उरायना बिराद बारबाय मा बारनो बाजै
आं फैफिननायखाय नोंहा एकदम नांजालायथारबाय आंखौ ओरैनोबाबोथ' आं फैनो गोसो गैस्रायामोन बेलाय बे लक्ष्मण गुन्दियासो आंखौ बेयाव लानानै फैदों खबरदार उरायना नों बेफोरबायदि राव दाबुं लक्ष्मणखौ बेबायदि गोदाव सोराव ओरै नाङा फाङा फांफुं बेरायबाय थास्लायस्लाय बेजों बदनाम जासि बैजों बदनाम जासि जास्लायस्लाय हाबाखौनो जादो नोङो नोंनि थाखाय सासे सेंग्रा नायखादों जोङो मिथिबाय ओइ बाजै नोंहानो नांगौबा लाहैलै हौवाखौ आंनि थाखाय हौवा नायनो दरखार गैया नोंसोरा मा जाखादोंलै मालायनि लाइफखौ धंस खालामनो हौवायालाय नोंसो थोआ बेखायनो सासे फिसायजों थानो रोङाखै गुबुन गुबुनजों खारग्रा आरो आंखौ बुजायनो फैदों सि बाजै आंनिया गोदोनो गोदो जानानै थांबाय दा नों बायदि आं बेजों थालाय बैजों थालाय नाम गैया मा गैया आं बिदि खारलाबाय थायाखैना खारदों नालाय खेबसेल' खारदों आङो सासेजोंल' खारदोंमोन नों दाजों आरो सोर मिथिगौमोन नों दा बिदि थगायसुलांखागोन होननानै जियानो जादोला सेंग्रा नोंखौ नायनो फैनो नागिरदों नोङो मोजां देलायनानै था मिथिबाय गामोनो आं हाबा जाया दरखार गैया नोंनो जा नोंनो लाहैफिन गोदान हौवा ओरैनोबाबो आदाखौ होखारखाबाय नोङो फैदों आंखौ हाबा हरनोनो बिसोरो सिरि स्रोद स्रोद हाबा जानानै थांदो बास बेनो मोजां जागोन नोंनि थाखाय मोजां संसार जादो माथो सोर मा बुंबावनो नोंखौलाय बेफोरबायदि जास्लायस्लायनो आरो लक्ष्मणखौ बेफोरबायदि नों दाय दाहोदै दाबो सम दं मोजां लाइनाव फैदो नङाबा नोंनि थाखाय दिगदार दङ दिनै गाब्रहां गाबोन गाब्रहां मालाबा ओरैबायदि गोथौ हाखराव गाब्रगोन गथ' उथिनो हानाय नङा नोङो दोनलाय दोन अबाव आंखौ लेक्चार होनो फैदों बियो बेफोरबायदि नोङो बदनाम बदसि खालामबाय थानाङा दै नोंजों लोगोसे जोंनिबो नाम दंफादेरोना नों बदनाम जानाय माने जोंबो जाफानाय मोनथिबाय नों जेरावखि थाया मानो जेखि जादोला होमबाबो जोंनावबो फैफाबाय थागोन ना नोंनि नामफोरा नोंनि गाज्रि नाम जा जि नाम जा सोरजों मा जायो बेफोर गासिबो जोंनावबो फैफादेरगोन ना आरो अखाफोरा लक्ष्मणखौ बिराद फसायो मिथिबाय बिसिनि गेजेरावनो दावराव दावसि लाबोनो दासान मालायनि कापल्सखौ सिफायनो दासान नोङो आंलाय मा खालामनो सानदों बिसोरखौलाय बिसिनि कापल्सखौ ना मा आं बायनो सानदों जि नंगौ नालाय नंगौ बाजै बे लक्ष्मणा नामार गुन्दासो मानसिया नोंसोर मिथिया आंखौनो फायदा उथायनो नागिरदों बे फायदा उथायनो नागिरदों ना नों फायदा उथायनो नागिरदों बेखौलाय जों मिथिया जोंखौ मा जाम्बा जाम्बि सानना लादों नामा नोङो नोंनि खोथायाव फैनानै जोंखौनो थगायनो हागोन बायदि सानदों दानि दिनाव नों जोंखौ थगायनो हाबावगोन सानदों दान रायलायबाय थानो गोसो गैया आं आरो सोर आंखौ नायफैनो नागिरदों जौसिना हरजोबगोनलै आङो खोथा गैया सोर मोख्रा बेलाय उरायनाखौ सिनाया माया नायफैलाबायनो नागिरनाय नायफैथोंलाय सोर नायफैयो हाबा जादो गथ'आ मोजां सेंग्रा बियो जों नोंनि मोजांसो सानो एबाराव जेरैखि जादोला बेखौ हाबा हरनानैसो गारसै आंबो दा बे सिख्ला मानसि गाब्रफ्रांबाथाय खेबसे गोथौ हाखराव मा जागोन बिनि लाइफआ धंस जागोन माथो हाबा हरनांगोन बेखौ जेरैखि जायाबाबो बिदि बदनाम बदसि खालामबाय थानो हायाहाय आंबो बदनामा मा बुस्थु गाब्रबा मा जायो बेखौ मिथिजोबो बेखायनो दा आं नोंनि लाइफखौ बिदि धंस नायगार थानो हाला मालाय एथ' मोजां रिलेशनशिपआव थानायखौबो मारैबा एरलु एरला खालामना होनो नागिरदों बियो दिनैहाय अखाफोर आरो लक्ष्मणनि गेजेराव आरो लक्ष्मणनि नोजोरावनो जोंखौ गाहायाव खोख्लैजोब्बाय बे उरायना फाफ्फि गथ'आ आंबो बिनि सुथुर नङा बिनानाव सानो आं बेखायनोसो सानदों आं जि जायो जाथों जायखिया नायफैथारथोंसै हौवाया फसायबाथाय ब्लड खोथा गैया हाबा जादो संसार मोजां जाथोंसै अब्लाना जेबो बदनामबो गैला जेबो दावरावबो गैला खुनु खोथाबो गैला आरो बिनि थङालि बाङालियाबो खारखागोन बियो हाबा जाबासो ददुगोन नायनोनो हाखाथारलासो हां बोरैबा दिनैसो एसे मोजां मोनहांदों आं मोखाङा आयौ क्रिम गोदानखौ फुननाय नायनानैसो डक्टर हरफिननायखौ गोजां बोथोरबाथाय ओंखाम ओंख्रियानो थावा गुसु जाबाथाय थाब जाना उन्दुनांगौ बे मोख्रा बुन्दाखौ र' ओइ ओंखाम जागोन ना जाया हिन्जाव बुग्राया मा होननांगौ बेखौलाय साला आरामसे उन्दुदों दायो आंनाबो मोजां होननोसो गोसो जायो बाराखौबा हौवायाबा हिन्जावखौ आरामसे बुनो हागोन आरो जेबो दायबो जाबावनाय नङासो बुबा माबा बुंजादों नालाय बुजादों खोमा होनलायलायबावगोन नाथाय बोरैबा जुदि हिन्जाव बुफ्राङोना जि बखिजासिगोनहाय हौवा बुग्रा मा बुग्रा हौवा बुग्रा जादों फिसाय बुग्रा बिसिखौबा बुनो मोनो नै सान्थि उन्दुथारदों आंखौबा बुनानै दागो खालामलायनानै नोंखौथ'ना सोरां मा खावलायाव थाम्फैमोन खावलायाव थाम्फै गिदिरसो ना नों आंखौ गोदना सेथिनो नागिरदोंमोन खोब गोदना सेथिगोन नोंखौ आङो ओंखाम जानो लेंफैदों आं ओंखाम अबारबा नों उन्दुलांदों नालाय थाम्फै माबाय नालाय खावलायाव बुनो नागिरदोंमोन आं जानला मोनला नङा दै जुरि आंबो मिथिया नामा नोंखौ आंखौ गोदनाखौनो सेथि मारनो नागिरदोंमोन दां नों सिरिनो ना आं उन्दुलांनायाव फिसाय बुथारग्रा जानो नागिरदों बियो जाम्बा सियाननि साननाय बियो
जानला मानला बुंनाङाहाय आंखौ जानला मानला दाय दाहो नोंसो हिनजाव बुग्रा माखौबा आंखौसो बुंनो फैदो बिसास गैयाना नोंजों हो नों जिबायदि मानसि बिसास गैयाना हो बिसास गैया आंखौ ओंखाम जानो गोख्रैथ' जानोबा जा जायाबा था ओंख्रिया हले गोथाव थावदों थावा मिन्थिया सबायजों ना गोरानसो आरो आं सङाखै बुजिबाय आंखौ संदों होननानै दा दावराव जानाङालाय आरो थाब थाब गोजां बोथोराव जायाबा ओंखामा सुजोबो बेखायनो लिंनो फैदोंमोन आं जागोन दे जागोन थौग्रो थांगासिनो आङो हासुहैग्रोनां थाब फैबानो जाबाय जों नेबाय थानो हायाहाय आंथ' ओंखाम उखै सोथारबाय मेहेरालाय मानो न'आव सफैदिया लोगो दोनलां थांनाया फन हरदोंना हराखै फालाय बिमायाल' खबर लाथारनांगौ ना बिफायालाय मानोथो हो नोंहासो फिसालाखौ खबर लानो सोलाबासै एसेबो बिमा नङाबानो जाया नामा मा थिक नोंबा आजिखालि जिबायदि जाबाय माबासो बुंहरखोना माखो आलासिखौबो दाख्लै बुंज्रांदोंमोनानो नोंनो बे अखाफोरखौबो थिनहरबायगोनलै आबा मेहेरखौबा माबाफोर बुंखोना माखो नङाबा गथ'आ फैया जायोमोन नामा न'आव फाग्लि बोरखांनाय दं बेनाव सम सम मालाबा मालाबा जाखाङोना फाग्लि बुथाबो बेनाव मालाबा मालाबा बेखायनो रागा जोंब्रबलाबायो माखौबा दाय जाब्रबलाबायो बुंनोनो हाया मानसियानो माबायदि मालाबा अननाय मालाबा अनि मालाबा मोजां मोननाय मालाबा गाज्रि मोननाय फाग्लिसो जालांलाय लांबायदां बुंखादों आं आबा खिन्थु नों बे हिनजावखौ लोगो हमबावनांगौबा नों आंखौ धमखि होलायनो बेफोरबायदि खालामनांलायाना आयै मा होनदों आबा नों आंखौ धमकि होनायसो नुदों बिमानि अननायखौ बुजियाखै नोङो आरे आबा बे हिनजावा मोजां नङाथ' हो मोजां नङाना बियो गोदो नोंखौ मा खालामनानै थामोन मिथिगौना नोङो आरो बिनि सायाव दा फिसाइजोंबो गैला बियो होमबा बे गावनि फिसाइजों संसार जानो हायाखैबा अब्ला बे नोंखौलाय मा अननो रोंगोन आबा बेखायनो बुंखादों आं नों खिन्थु बेजों थांबावनांगौबा आबा आङो माबा मोनसे खालामना लाथारगोन नङालै आयै नङा बिदि नङा बेफोरबायदि दाबुं नोङो बुंग्रो आबा बुंग्रो जेन'बा मा बुंनांगौ दे आयै आं जेबो बिदि नङाना बेजों जास्ट लोगोल'सो नों मानो बुजिया लोगोआनो उनाव मा जालांगोन आं बिसास खाथियाय आरो नों बेजों मानो लोगो हमैबाय थायो लोगो हमनाय लोगोना आयै बे आंनि बेखायसो आं बेजों मालाबा थाङो रायज्लायनो माथो जाखो दिनै आं बयजोंबो मिलिखायोना नाथाय थुनथुलियाबो एफा बिदि गाज्रि नङाब्रा आंखौ जेबो खालामाखैथ' बे नों मानो बुजिया नों माबा गिनांगौ लागा खोथा गैयाना बेखौ थेवबाबो बुं दिनैनिफ्राय नों बेनो फनबो हरला होननानै माबा थाहैदो नों बेजोंनो ना नों बिमाखौ अनखाया बेफोरबायदि नङालै आयै आं अनोब्रा मानो अना जानो बिमाखौ खि सोरबा अनालासे थाफेरो थेवब्लाबो नोङो बेखौबो बेफोरबायदि एथ' रायनाय बायदि बुंनाय बेफोरखौ आं बिराद गाज्रि मोनदों आयै थारैनो बुंदों मानो बुङा आरे बे थिग नङाना बेखायनोसो बुंदों थिग नङा होननानै नों बबाव नुखो आयै एखनबा समाव नुनाय खिनियाबो गासिबो सैथो जाजोबाना मालाबा समाव बिनि गोसोआ माबायदि बेखौथ' नों मिथियाखैना आयै खालि सा साज्रां मानसिफोर बुंनाय बायदि नुनायखौल'सो नोङो मिथिदों थेवबाबो बुङाबा दानो बुं नों बेजों थांला होननानै माबा बुंखादों आं दानो गावखौनो गाव दुखु होनानै लागोन आं खिन्थु आबा आयै बिब्दि दा बुं थेवबो जुदि नों लुगैथारदोंबा दे आं बेखौ लोगो हमा नाथाय नों बेखौबो बिदि गाज्रि बुंबाय थानांला बे गाज्रि नङा औ आबा बे पाप्पिसो गोदो नोंखौ थगायनानै थांखादो ओमफ्राय नोंबो बिदि बुंबाय थानांला दे आं बिराद दुखु मोनो गाज्रि मोनो दे जाबाय दे आयै जि दावराव जानांगौ जाबाय फोजोबदो बेहायनो खोसोम लाखा खिन्थु गथ' आरो बिमानि बे थुनथुलिनि महरबो नाया नोङो बिजों रायज्लायाबो आरो बिसिनाव थाङाबो बिसिनि जेबो होनाय जायाबो होननानै ला खोसोम बिमानि दानो आयै मानि खोसोम नांलायगौ आं बुंबाय माने खालामगोन ना प्लिज बेफोरबायदि दा बुंसै नोङो आबा नुबायना बिमानि खोसोम लानो हाबावा थेवबो आं दा अबाव थांगोन बेखौथ' मिथिया जायखिजाया थांबायानो थागोन आङो सासे लोगोनाव थांबावनोसैलै हारसिंबाबो बरिं मोनथारोना अखाफोर मोननावबोथ' थाबाय थानो हायाना मालायनि न'आवलाय बेसे थानोब्रा बे आफायाबो मा जादोंबा फन हरबाय थाबायना माखौबा बिनि बिसियानो आंखौ बायदि बुंदों ओमफ्राय दाना आंखौ फन हरनानै मा न'आव लिंहरसै आरो बखिबावनो सरिलै आफा नोंना बिसियानो गाज्रिथार आं नोंखौ दुखु होनो साना नोंना बिसियासो आंखौ बिराद बायदि बुंखायो दाना मा होनो गदाय होननानै या गारियालाय मा जाखोब्रा आया आइदै आया आयौ मा जालाबायखो दिनै जौबोथ' लोङाखैना आं जौ फेनाय बायदि थोद मोजाङानो जाबाय दे अखाफोर नों फैबाय आं मा बुंबावनो आयं इमारजेन्सियावसो फैनांगौ जादों आं लक्ष्मणजों बिराद इम्पर्टेन्ट खोथा दङ
मा इम्पर्टेन्ट खोथा नानि जियानो जा दिनै आं मिथिगौना जोबोद रागा जोंनानै दंमोन बिखौ ओमफ्राय नों फैनानैसो गोसोखौ एसे रेजें मोनबाय आं मानो बियो न'आव खोन्थाफैदोंमोन नामा आयं गासिबो खोन्थानो हामाखौ आयंनो खिन्थायाखैदां बिदिबा लक्ष्मणा अब्लाथ' आं बेजों रायलायग्रोनानैसो आयंनो खिन्थागोन दा आंखौ बे रायज्लायाबालाय माने डाइरेक्ट थांनो थिनोबा आंनि बिनानावनि थाखायनो जे लासिं सिं जाबायहाय दिनै नै नानि बे लक्ष्मण आबाखौ दिनै सोंबाव बे नोंखौ मोजां मोनो ना मोना औ जेन थेनबाबो बेखौ जेरैखि जायाबाबो आबाखौ फथायनो नाजा मिथिबायना नानि बेखौ आंनो बुंदों आं नाथाय आयं नाथाय नुथायनि समानो गैला मानो होनबा आंनि फिसालाया गाज्रि लाइनावसो थांबाय दङ जायखौ आं जाजानो बाथारदों इसेबो मा जादों आयं नै नानि बे थुनथुलि फाफिया बेखौसो लोगो हमहै खोमानायखौनो गारला जि माने खान्थाल आथा बायदि गोसोथोलायथारबाय दा हा लक्ष्मणा दासिमबो बावनो हाया आयं माथो नों माबा मोनसे खालामगोन बुंदोंमोन औ नाथाय जायासै बावनोनो हाला बे फाफिया बे थुनथुलि फाफि बमब्रायनायनि सिगांनो नोंनो फथायनो नाजा बेखौ मिथिबाय आङो औ आयं आं मिथिगौ नों जोबोद मोजांखा आरो आंनि फिसालानि थाखाय पारफेक्टखा बेखायनो बुंदों आं